लंथं जुगा सफैबाय दा रिल्स बे गानजोंहाय दखना बोखो बोखो मोसाग्राफोरनि सायाव दिनै मोनसे मिटिं जानाय नुनाय एबा रायजोफोरनि होबथानाय नाथाय गाननि मिनिंआ मा फोरमायदोंमोन दिनै जोङो बेखौ ससे नैबे भिडिअखौ नायलांदो लोगोफोर फुल भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आङो फंनैसो माने फोरमायहरनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों खुलुमबाय रायजो राजा नोंथां भिउआर साफ्रोमनिसिमबो नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखाबाय प्रफाइल एबा थाम्बनेल्सआव नायनानै सोरनि सायाव भिडिअआ दिनैनो जागोन स' आङो बेखौसो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननि गेजेरावहाय बुंहरनो सानदों एबा फिसा जेनेबा नोंथांमोननि गेजेराव मोनसे एनकारेज मटिभेसन लाबोनो सानदों आङो दिनै माब्लाबाबो आङो गुबुननि सायाव आङो भिडिअ बानायफेराखैमोन जाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रो कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फिसाया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नैबे भिडिअआ नोंथांमोना नुखाबाय दायो बावैसो भाइरेल जागासिनो दङ ससियेल मिडियायावहाय खनजिथा बर' जाय बिथांजोआ सासे ससियेल मिडियायावहाय माने जि लंथं मडार्न जुग ना बे लंथं मडार्न जुगखौ लानानै गोबां आइजोफोरानो माने फिसा गोनां मा फिसाय गोनां मा फिखुनजो गोनां मा बिहाव गोनां सोरबा बिजामादै मोनखानाय नै बिसोरो गोबां मानसियानो दिनै माने ससियेल मिडियायावहाय गावखौहाय माने देखायनो थाखाय गोबां माजों फेमास जागोन माजों फेमास जाया नैबेखौ लानानै गोबां आइजोफोरा दिनै माने गावनि मान सन्मानखौहाय माने खोमालांगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजोंनो ससियेल मिडियायाव माने आर्निं खालामनो नाजानायनि गेजेरजोंनो दिनै समाजा मा जालांदों दिनै इयुन जेनेरेसना मा जालांदों नैबेखौ मोनदाङालासे माने गोबां आइजोफोरा दिनै गावनि जिनाखि रां खामायनो नाजानाय एबा गावनि माखासे मान सन्मान इज्जतखौहाय माने जानगार खालामनानै माने दिनै गावखौहाय माने ससियेल मिडिया एबा मोखां बिजाबावहाय दिनै गावनि मान सन्मानखौ फाननानै जागासिनो दं माने लोगोफोर दा आङो बिनि सायावसो फंनैसो नोंथांमोनजोंहाय सावरायनो गोसो जादों लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा आइजोफोरनिसिम फिसा गोनां फिसाय गोनां संसार जाखानाय बिहाव बिखुनजो गोनां साफ्रोमनिसिमबो दिनै बे लंथं मडार्न जुग बे गानखौ लानानै गोबां आइजोफोरा दिनै संसार जाखानाय फिसा फिसौ गोनां आइजोफोरा दिनै माने दखना बोखो बोखो माने रिल्स बानायनाय बेखौ नुनो मोन्दों निस्सय नोंथांमोना साफ्रोमबो जाय मानसिफ्रा ससियेल मिडिया एक्टिभ जानानै थायो साफ्रोमनिखौबो नोंथांमोना दखना बोखो बोखो एबा हौवाफ्राबो सोरबा लंपेन्ट खुयै मोसानायखौ नुदों नङासै लोगोफोरना दा आङो बेखौसो नोंथांमोननि गेजेराव मोनसे फिसा मटिभेसन हरनो सानो आरोखि ना नोंथां साफ्रोम कन्टेन्ट क्रिएटरफोरनिसिम एबा ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोरनिसिम दिनै सासे कन्टेन्ट क्रिएटर जाबायब्ला लोगोफोर दिनै जोङो बेफोरबायदिजोंल' जोङो कन्टेन्टखौ लाबोनो हायो बे नङा लोगोफोर दिनै जोङो गोबां रोखोमनि जोङो कन्टेन्ट लाबोनो हायो दिनै गोबां मानसियानो पर्टेल जेनेबा निउस स्टाइलाव बानायग्रा सोरबाफोर जेनेबा निउस कालेक्ट खालामनानै सुबुंफोरनि गेजेराव मोनसे निउस सिस्टेम हगारग्रा आरो गोबां जायगाफोर बेरायनानै ब्लगारफोर जेनाखि ब्लग भिडिअनि गेजेरजों लाबोनो हायो लोगोफोरना ओमफ्राय सोरनिबा साननाय हनाय नोंथांनि बिबेकजों आरोखि ना गुबुनफोरनो माबा मोनसे फिसालाबो एनकारेज मटिभेसन होनो हानाय बेफोरबायदि जों गोबां खालामनो हायो आं जेरै दिनै आङो गुबुननि सायाव माब्लाबाबो भिडिअ बानायामोन लोगोफोर आंबो जेनेबा खोथाथे खोथा नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा आंबो दिनै मालाबाबो आङो गुबुननि सायाव भिडिअ बानायामोन नाथाय आङो बेखौ नुनानै जेनाखि खनजिथा बर'नि जेनाखि मोनसे गामियाव ससियेल मिडियायाव ओंखारनायाव गावनि मान सन्मान इज्जतखौ फाननानै जेनाखि लंथं मडार्न जुगनि थाखायनो मिथिं बानायजानायखौ नुनानै आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा दा नोंथांमोनाबो गोबां मोजां मोजां मेथाइजों नोंथांमोनाबो रिल्स बानायनो हायो अबेबा मिथिंगायारि आबहावाफोरखौहाय मिथिंगा एबा नेचार जायगाफ्राव थांनानै नोंथांमोना मोजां मोजां भिउ लाबोनो हायो कन्टेन्ट जेरै आं गैयाला गैया दोननो आङो भिडिअ आं सोरनिबा ओरै भिडिअबो बानाया आरोना आङो बबेयावबा थाङोबा आङो बेखौ देखायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लगार सिस्टेमै भिउ जायगा लाबोयो नंगौना नङा लोगोफोरना दा जोङो गोबां रोखोमनि जोङो कन्टेन्टखौ बानायनो हायो लोगोफोर बे नङा दे जे मेथाइनि मिनिङाबो नोंथांमोनखौहाय माने लंथं खुनानै दे एबा दखना बोखानानै दे मोसानो थिनदों बे नङा दिनै जोङो बे गितनिफ्रायबो जोङो गोबां सोलोंनोसो हायोमोन जायनाखि नायन ब्रादार बियो बे गानखौ नायन बे ब्रादारा बे गानखौ सुजुदों देंखो होदों जेरै बे मेथाइनि गेजेरजोंबो जों सोलोंनोसो हायोमोन दिनै जोङो फैयै फैयै दानि टेक्न'लजि बे इन्टेलेक्सुयेल मुगायावहाय दानि टेक्न'लजिखौ जों हमनो हानांगोन गोरोंसाव गोरों जेनाखि मानसिफ्रा साननाय हनाया बारा जाबोबाय टेक्न'लजिनि थ्रुयैहाय
दिनै जोङो बेखौ नाहरनानैसो दिनै जोङो माखासे गानफोरखौ सुजुनाय जायो थेवबो बे नङा दे लोगोफोर माने लंथं जुगा सफैबाय लंथं जुगा सफैबाय होननाय गानखौ नोंथांमोना बेफोरबायदि जानांगौ होननानै नाथाय गितनि मिनिङा बेखौ फोरमायाखै जे बोथोरा जागासिनो दङ सिटुएशना बे बोथोरजों गोरोबफ्लेदों बेखौसो फोरमायदोंमोन जे बिदि जानो नाङा नाथाय बेखौ जोङो उल्थायै बुजायनानै गानजोंसो गोबां आइजोफोरा फिसा फिसौ गोनांफोरा माने बेफोरबायदिनो बिहाव बिखुनजो गोनांफोरा दिनै बिदा फंबाय गोनांफोरा माने ओरैबायदि गावनि मान सन्मानखौ एकदम फाननानै खोमानानै लानानै ससियेल मिडियायाव थाइसे थाइनै रां खामायनो थाखायहाय माने गासैखौबो माने संहार खालामना लाबाय आरोखि ना दा दुखु मोननो नाङा जायफोरा रिल्स बेफोरबायदि बानायो माने आङो थानो हायाखै दे बे भिडिअखौ नुनानै आं मालाबाबो नोंथांमोना भिजिट खालाम आंनि चेनेलाव हाबनानै फेसबुकआवनो होन इउटुबावनो होन आं बिदि गुबुननि सायाव भिडिअ बानायफेराखैमोन आरोखि ना खिन्थु आङो माब्लाबा सोरनिबा अबेबाखौ आङो थानो हाथारियाव बानायनाय जायो खिन्थु आङो ओरै बोज्रां आङो गुबुनफोरबायदि बानायामोन दै लोगोफोर ना बेखौहाय एकदमबारे मिथिं बानायलायनाय नुनानै ओरैबायदि लाजिनाय मोन्दों जोंबो सानोमोन मालाबानि समाव दस्रा रोखोमै जोङो बानायनो हायो आर्निं खालामनो हायो नंगौना नङा लोगोफोरना दस्रा रोखोमै जोङो आर्निं खालामनो हायो जोङो अनेक कन्टेन्ट क्रियेट खालामनो हायो दानि जुगावहाय गोबां जोङो बानायनो हायो आरोखि लोगोफोर जोङो गोबां रोखोमनि टेलेन्टजोंहाय बिबेकजों साननाय हनायफोरजोंहाय लोगोफोर नंगौना नङा दा लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जायफोरा नै बेफोरबायदि रिल्स भिडिअ लाबोयोमोन आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंहरबाय माने जोङो दख'ना खुनानै मोसानाय एबा लंपेन्ट खुनानै मोसानायजोंल' जोङो भिडिअखौ लाबोनांगौ बे नङा गोबां रोखोमनि जोङो कन्टेन्टजों लाबोनो नाजानांगौ मानो होनब्ला दिनै बे टेक्न'लजि मुगायाव आरोखि ना ओरैबायदि आपग्रेड जालांबाय दानि गथ' गथायफ्रा माने सासे जोनोम जाबानानै 3 मास 4 मास जाबायथाय बे गथ'आ मबाइल नायग्रा जालांबाय अब्ला दिनै बैसोर गथ'फ्रा फेसबुक बोदलाबानो बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला निस्सय बै गथ'फ्राबो माबा मोनसे इयुन फिउचाराव एबा इयुन जेनेरेसनाव सोलोंनायनि बेफोरबायदि आखुथायफोरखौ लाहैनायनि चान्स थायो आरोखि बिनि थाखायसो माने मोनसे समाजखान्थियाव नेमखान्थि दाना होनाय जायो माने बेफोरबायदिखौ माने नोजोर होनानै बादा होबथाग्राबो थाखानांगौ लोगोफोर गाज्रि जायाखै आरो जाय व्यक्तिया बेफोरबायदि मिटिं खालामजालायदों ससियेल मिडियायाव बेफोरबायदि ओंखारनायनि थाखायनो नोंथाङाबो दुखु मोननो नाङा गाज्रि मोननो नाङा दिनै सुद्रायना लानांगोन मानो होनब्ला जोंनिनो गथ' गथाय इयुन फिउचार जेनेरेसनाव दिनै जोङो माबोरै जोङो सोलोंथाइखौ होनो हानांगौ जोंनि बेखौसो साननांगौ आरोखि ना गोबां रोखोमनि कन्टेन्ट लाबोनो हायो लोगोफोर दा आङो गोलाव बुंनो सानाखिसै लोगोफोर गोरोन्थि जादोंब्ला बयनिसिमबो निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर बाय बाय